जाया जाया ना मिस्टियाबो क्लाब आंनि हिन्जाव नङामोनबा नोंखौ थ' गालांखाबायमोन आं सिङाव दिनै बेनिखायनो आं खावलायबाय रेभारेन्ड रेस्टुरेन्ट बसुमतारीखौ खावलायबाय रिड खालामनो थाखाय सिगनेचार मा जायगायाव दंफैयो दायो दा जों खरदाङानि साहाबाव दुबास्रि होननाय जायगायावहाय जोङो दंफैयो दा PIC प्रेसबिटेरियान इन्डिपेन्डेन्स चार्चनि मोनसे एनुवेल कनफारेन्स जादों बेयावनो जोङो फैदों दिनैहाय आं नोंथांमोननो देखायनो गोबां मानसि जादोंमोन इभेन आसामनिफ्रायबो गोबां आरो बेंगल एरियानिफ्राय बिसिनि जाय चार्च आंथ' जेरावबो थाङो हिन्दुनिबाबो थाङो आं बाथौनिबाबो थाङो ख्रिस्टियाननिबाबो थाङो जेरावबो थाङो नालाय आं दिनै थिग बेबायदिनो नैबे प्रेसबिटेरियान इन्डिपेन्डेन्ट चार्चनि मोनसे गिर्जाखौ देखायनो आं चार्चखौ नोंथांमोननो इभेन बे समावहाय इन्डिया बा भारतआबो जोंना इन्डिपेन्डेन्ट जायाखैमोन बे समावनो एस्टाब्लिश जानाय नायनानै लानो हागोन नैबे चार्चआ दुबस्रि प्रेसबिटेरियान इन्डिपेन्डेन्ट चार्च एस्टाब्लिशआ माला नै 1906 आवनो वाव बहुत फुराना ओमफ्राय ओरैहाय मा बानायनो नागिरदोंथाय बिसोरो बेल दां बेयो आंनि आन्दाजाव बै सिङाव जागासिनो गोबां मानसिफोर दा टि ब्रेकआव ओंखारबाय जों थांनाय जासिगोन दायो लागासिनो बै आगैमोन लाबाय नैबे आदैमोन गसाइगावनि लोगो मोनदों हनै ना सायनो रोङै ना सायनो रोङैखौ नायोनो जोंहा गासिबो आसामाव हाबा जाहैदों आदसा होमबा दा आलासि बायदिसो फैदों आदसा बहुद फुराना ना बे गिर्जाया बहुद फुराना गिर्जा लुबा नोंसोर जोनोम दंना गैयामोन गैया गैयामोन ना बिराद फुराना फटक आयो नोंसोर लादोंना ना सायनो रोङैजोंसो लादोंथाय फटकखौ प्रग्राम खायसो ना माखायसो आं मिथिला खिन्थु नैबे खरदाङा बारबोनानै दुबास्रि आंनिबा बर' पपुलेसनफ्राबो बुरजा दां मानो होनबा बाव जिखिनि नुदों बिराद बुरजा नुदों आं थ' बुरजा जाखागोन ना आरो मानसियालाय दख'नाफोर फानदों माने नै नै गिर्जा जोबनानैहाय बाव जादों चाउमिन फाग्लाया नै चाउमिन लायलाय बेलाय माने चाउमिन जेराव नुयो बेयावनो थानो हाया बे मानसिया जायासो होनदोंमोन बे मानसिया होजोबनानै होजोब्बाय चामुचेबानो जाथारदों जाया जाया होनो चामुचेबानो जादों आं बोगासिनो ओमफ्राय ओरैनो हरबोलाय जाबावदो लाजिलायथाय भिडिअ लानानैसो जाखानोसै आंनाबो बुंहरो ai bà cũng nghe nãy nhưng mà lùi bây giờ này bे आं बैयावसो लायदों नुदों केमेरा अफ जानाय लोगो लोगो खावबाय ओरैबायदि अद्भुत गोथाव खिन्थु जाय बानायग्रा बेखौ दा भिडिअ लाखुमागोन आं र' नोगोद डेन्जार बानायो टेस्टि रावबो मानसि खमबा आथिंनिफ्राय खर'सिम खुलुमोमोन आं बिदि टेस्टि मोनाखैथ' आं हाइवे सेर सेराव गोथाव बै आदायानो बानायदों र' नैबे हेन्डसाम आदाया बै थफ्ला जुनाया हेभि थेंकिउलै जाया जाया ना मिस्टियाबो क्लाब आंनि हिन्जाव नङामोनबा नोंखौ थ' गालांखाबायमोन आं सिङाव सिया साला हे बाबु डेन्जार बे जानायाव नुवाखै मिनि खावलायानो सिन जाजोब्बाय होद नों मिनि नङाब्रा नों आंनि लोगोसो दा जाबाव बर' फिथा हा लागाव नै फिथा सावदों अमा मेजेमजों
Nayo. Nih. Homबाय. होजेनबाय खै मिनिट नांगौ मादै हो फिथाया मोननो 1 मिनिट बा नांगौसै 1 मिनिट बानो र' नायनि टिक टिक 1 ओइनि सेकेन्डखौ नायबाय था रायजोफोर भुलसो बुंनायसो नामा नोंहा नायनायनि थाबबो मोननो हागौ ना र' बे सेकेन्डआव नेबाय था औ दे बसना दोन माथो सिबिंखौनो नुवासै आं बहाय सिबिङा गैया जोबबाय माजों सावखो हो सिनिजों सिनिजों सावबाय आच्छा थेला सोखादों ए नोंसोर जादो एक्चुअली आं जाखाया आं नालेंखरबाल' जायो सिथावखौ नोंसोर जादो आं जाया आं बैखौ मोनजाबाय दे बिसोर जाथोंसै आं अमा बिबुखौ जानोसै औ दे मोनबायदां मोनबायदां दे थांनोसै नै 1 मिनिट लाफामु होमबा 1 घन्टायाव 60ता सावनाय मादै मोना गाबोनबो सावगोन गाबोन मैदेरखौ सावगोन हाट मैदेर खोमायालाय बोरै आयु आच्छा माइब्रानि एनथाबखौहाय मैदेर खोमा दिनैसो मिथिफेरबाय आं माइब्रानियाव र'नै बिसोर होफैदो दे आलासिफोर होफैदो दे ओरैबो सावगासिनो दं मादैया लेखा मोनसे हरबा लेखा ओमफ्रायहाय लाल साया फ्रिबावसो नामा गैया लाल साया फ्रिमोन नामा ना संख्रि साहा दाहरसै बे गावनिखौ दाहरसै नों मा नामोन फ्रि होननाया ए संख्रिया ना जेसे लोङो संख्रि साया नैबे मादैमोना बोरायाबो इन्जिनियार नोलै आं दासो नायसनदों बैखौहाय हनै दाउदा मावनो थिंख्लि बानायदों केन्जार बानायनो रोंदोंथ' बिसोरो माने बारबो नांला होथेबाय जोंथ' अन्थाइफ्रावसो हैलाबायो इजि प्रसेस ओरैबायदि मोजां बानायदों बिसोरो नै थिं खर'आ थावथिं दा बे थावथिं दाउदा बानायनायनि थावथिङाखौ बानायो दाउदा मा दाले जोंनि बेंगलाव ए बिदिनो सोलिखायो बिदिनो सोलियो आच्छा खिया लांनानै बो सिबसिलांबाय हबो लांबाय जोरोबो ने जोरोबो औ ओमफ्राय हबो सरायनानै संनोबो हायो आसामावबो दाब दाब जायगायाव थानो हागौ खिन्थु जोंनिजों गैया नालाय बिदि सोलोंगासिनो एबार खै थाखा करि फानो आरे ए हे मोजांथ' मोजां बेबो ओइ मादै सासे सावदों थ' फाइनालि बेबायदिनो कनफारेन्सनिफ्राय सफैबाय दायो एसे एन्जयबो खालामबोबाय एदावबोबाय दहाय बै सासे बाबुखौ एदावनाय फावैनो बेखौबो एदावबाय बिदिनो नैबे ब्लगा नैबे चेनेलाव दैलि ब्लगखौनो लाबोनो नाजागोन जेखिजाया मानो गासिबो नायगिरिफोरनिसिम थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल गोसो गोरबोनिफ्राय